दैदेनगिरि नोंथांमोन, समाज सिबियारि नोंथांमोन, आफादगिरिनि आखाइखौ लाफानानै गासैबो रायजो राजा नोंथांमोन, मानगोनां आइजो नोंथांमोन, गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो आंनि फारसेनिफ्राय लोगोसेयैनो कमिसननि सासे सोद्रोमा जानानै नोंथांमोन बयनिसिमबो सानजौफु बुब्लिनि गाहाम हामलायनायखौ हरबाय। आरो नोंथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेराव जि मोनसे गोबां खरस गारनानै जे मेल खुंदों, आं सान्दों बै लामानि बिफां सायावबा साबसिन जाबावगौमोन खोमा। मानोना गरम जाबाय दा प्लास्टिकनि सिङाव थानाय नङा होमबा, तम्बुनि सिङाव थानाया। बिफां सायाव खालामोमोनबा बेखिनि खरसाबो हयथ' निस्सय जोङो एसे हमथानो हानाय जागौमोन। जिखियानो जादोआ नोंथांमोननि गोसोनि जोबोद मोनसे गुद बर'आव मोनथाम सुक्ति जाबाय। BAC 1993 BTC 2003 आरो दिनै 2020 BTR गोरोबथा जाबाय। सिगां गिबि खेबनि गोरोबथायाव नोंथांमोननि बे गामिया दङमोन होननानै मिथिगौ, सिङावनो दङमोन। नाथाय BTAD एबा BTC गोरोबथायाव नोंथांमोननि नैबे गामिया एरख'जाबाय। BTAD गोरोबथायाव गासै 92टा गामिया डिसपिउटेड गामिमोन। हयथ' बे गामिया नैबे खुलियाबारिया दङ डिसपिउटेड गामि हिसाबै। दा खेबसेबा सिङाव हाबनाय, खेबसेबा एरख'जानाय, बिनि हयथ' दुखु गोसोनि अबस्थाखौ नोंथांमोनासो मोजाङै बुजिसिगौ। जोंहा बा आं पार्सनेलि जोंना एसे राजा लामानि एखेबारे बिथोरावखाय जोंहा BAC आवबो थाबाय, BTC आवबो थाबाय, BTR आवबो पार्सनेलि जेबो साननांगौ गैया, बे सिङावनो हाबदों जों। बेखायनो जों बा आं हिसाबै नोंथांमोननि गोसोनि अबस्थाखौ खेबसेनो मोनदांनांगौआ जोबोद गोब्राब जागोन। नाथाय बुजिनो हायो जे नोंथांमोना दिनै बेसेबां मोनसे उसुजुगै नेनानै दङ। मोनसे चान्स फैदों, मोनसे खाबु फैदों जे बे BTR एकर्डजों हाबनो हायैलाय खोमा। आरो जिथु राहा मोनसे होनाय जादों जे सिमाजों नांजाबनाय गामिफोरा हाबनो हायो, ओंखारनो हायो। दा जेखियानो जादोआ नोंथांमोननि गोसोनि हास्थायनाय, लुबैनाय बियो जाहाथे जाफुंथों, इसोरनियाव आर'ज खालामदों। दा दिनै BTR सुक्ति जाबाय 2020 मायथाइनि जानुवारि 27 अक्ट'आव। आरो बे सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा 3 नम्बर दफा बेखौ सोनाय जादों। 3 नम्बर दफानि पइन्ट 1आव दङ जे कमिसन मोनसे दानांगौ, कमिसन मोनसे दानांगौ। आरो बेबायदियैनो थांनाय सेप्तेम्बर दाननि 28 अक्ट' 28 सेप्तेम्बराव बे कमिसनखौ दानाय जाबाय। आरो बे कमिसनाव साबैसे सोद्रोमाखौ लानानै दानाय जागोन बियो बे दफायाव दङ, 3.2 बे दफायाव लिरनाय दङ। आरो बेबायदियैनो PP बार्मा बिथांखौ चेयारमेन खालामनानै आथिखालाव BTRनि गभर्नर रुल जाखांनायनि उनाव जे एडमिनिस्ट्रेटर हरदों BTAD आव, आथिखालाव BTR जाबाय, बे एडमिनिस्ट्रेटरा बिनि सोद्रोमा जागोन। सोमावसारारि हान्जा थामहिनबा सुक्ति खालामग्रा हान्जानिफ्राय सासे लानाय जादों। आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि महरै बेयाव आंखौ सायख'नाय जादों। आरो दंबावो सासे उदालगुरि टाउननि बिथां दालिम बायन होननाय, बिथांखौ STनि मेम्बार हिसाबै लोगोसेयैनो सोमावसारग्रा हान्जानिफ्राय सुक्तिकारिनिफ्राय आं थाबाय। आरो गुबुन गुबुन हारिफोरनि थाखाय गेजेरनि बिथांखौ सासे सोद्रोमा लादों। दा बिथाङा रेड क्रसनिबो सासे कनभेनर, रेड क्रस ससाइटिनि बिथांखौ होनाय जादों। बाथियाव सासे मेम्बार सेक्रेटारि, बिथाङा जाहैबाय निवेदन दास पाटवारी, बिथांखौ मेम्बार सेक्रेटारि होनाय जाबाय। आरो जोङो दाखालि 28 तारिखनिफ्राय नायोबा दिनै फ्राय दानसेयानो जाबाय, बिनि खुनु मिटिं जिरायनो मोनाखै। दा बै जेला 28 तारिखआव 28 सेप्तेम्बराव कमिटिखौ फोसावो, अब्ला हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि होननानैल' बुंनाय जादोंमोन। नाथाय बाय नेम फैयाखैमोन। नै मैया सानसे जाबाय दाखालि
बिथांखौ बायनानै होनाय जाबाय आरो लोगो लोगोनो बिथाङा जोंनाव एसे माने खबर लानानै माब्ला लिंजायो थिग बेबायदिनो बे कमिसननि गिबि मिटिङा फैगौ नभेम्बर दाननि 2 अक्ट'आव जागोन बियो गुवाहाटीआव आरो बे मिटिंनि उनावसो हयथ' गभर्नमेन्टआ जोंनो गाइडलाइन होगोन बेयाव टार्म्स अफ रेफारेन्सनि बाथ्रा फैगोन जे बोरै बोरै आवगायलांनो दा बे टार्म्स अफ रेफारेन्सआनो जा बा गाइडलाइनानो जा बा जोंनि मोनसे रड मेप जागोन कमिसना बोरै खामानि मावगोन बेफोर जेबो जाथ'वाखै बेखायनो फैगौ 2 अक्ट'नि उननिफ्रायसो हयथ' जोङो रोखायै बुंनो हागोन दा दिनै गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जायफोरनि गामिया सिमाजों नांजाबनाय बिथांमोना बिटिआरआव हाबनायनि आरो ओंखारनायनि थाखाय जगाजग खालामदों आंबो फ्राय दाब्रै दाबासो बिदिनो जायगायाव बेरायनानै नायबाय कन्टिगुवास गामिफोरा दा बेयाव माखासे कन्डिशनफोर दङ दा बेयो फुलफिल जानांगौ दा बेबायदि आं नायदों दिनै नोंथांमोननियावबो बाव सफैबाय बेखायनो मानगोनां सानसुमै नोंथांमोन रायजो राजाफोर बे कमिसननो 3 दायित्व होनाय जादों मोनसे दायित्वआ जाहैबाय गिबिसिनाव गामि सोनायनि बाथ्रा बुङोब्ला जोंहा सिमाया सानजाहा लावनांगौ दानि 5 सेरफांनिफ्राय जागायनानै सानजाहा नोङो गहपुर जिल्लासिम गहपुर ओनसोलसिम जाय गहपुरा बिश्वनाथ जिल्लायाव गोग्लैगोन उदालगुरि जिल्लाजों नांजाबनाया जाहैबाय सनितपुर जिल्ला बिनि उनाव बिश्वनाथ जिल्ला आरोबाव लखिमपुर जिल्लानिफ्राय गासै मोन 19टा बर' गामिया बेखौ बिटिआरआव सोनांगौ होननानै बेखौ साननाय जादों बेबायदियैनो बे गहपुर ओनसोलसिम बा नोङो लखिमपुर जिल्लानि बै 19टा गामिया हाबनानै मोननै जिल्ला बानायनायनि बाथ्रा सनितपुर जिल्लानिफ्राय दाननानै जि जिल्ला जागोन बेखौ माइनावस्रि जिल्ला दोननायनि बाथ्रा बिश्वनाथ जिल्ला आरो लखिमपुर जिल्लानिफ्राय दाननानै जि बिटिआरआव हाबगोन बेखौ हलंगि होननानै बुंनाय जादों बे मोननै जिल्ला बानायगोन होननानै हमनाय जादों दा बे जिल्लासिम लावनांगौ आरो बेनि अनगायै जोंनो गुबुन मोनसे खामानिया जाबावबाय दिनै बे गोजाम जे बिटिएडि बे बिटिएडिनि सिमाजों खोला सिमाजों नांजाबनाय गामिफोरखौ माने सोनांगौ एबा दाननांगौ दा दाननाय आरो सोनायनि बेलायाव गोबां गुलुं गुजुं जानाय आं खोनादों बा नुदों बा मिन्थिबाय गोबां बेबायदिनो सिमा ओनसोलाव मिथिंबो गाहैनांबाय जे जोंनि गामिया दानजासिगोन हाबखानायफ्रा बा सोरबाया बे हाबनो नागिरदों किन्तु बे बिटिआरआव हाबखानाय गामिखौ दानोबा हाबनो नागिरनाया ओरैनो थांखायो हाबनायनि जेबो चान्स मोना दा बेबायदि जोंनिया हाबगोन ना हाबा जोंनिया थागोन ना थाया